ये सिमलागुड़ी का बस स्टैंड गाइस, देखो guys, good morning. Hello guys, गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव गासिबो नोंथांमोनखौ फिन खनसेखौ बरायनो थाबाय। थ' आङो दा दंफैयो सिमलागुरि बरपेटायाव फुजा नायनो फैदोंमोन। ओमफ्राय दा आङो माबायाव थांदों आरो साहाफोर लोंनो थांदों। फुंनि रुमाव दंमोन जोङो। अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। मोजां मोनोबा लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव दिनैसो गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामलादो। चलो बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। लेट्स गो। टाउन होनबाथाय फुंनिफ्रायनो दावराव एकदमबारे पेलेलेले पेलेले बालायलाङो आं एकदमबारे। फुजा नायनो फैनानै गगाया बारा मोनदों आरो ओमफ्राय गारामायाबो अभारद्राय जादों आंना। गिदिराव बांसिन जादों। धुला जाबोनानै एकदमबारे मा खालामनो उपाय गैया। मुलि जाना फाहामाबा उपाय गैया आरो एकदमबारे। ओमफ्राय जों दा सानै दङ, सानै खावसेयाथ' रुमाव दं, फैयासै, सिखाराखैनो माने। जों सिखारग्रोबाय आरो नै नायनानै लाबानो जाबाय। बोराय देहा लोंनो फैदो। नै दखान गंसेबो खुलियाखै दाबो। मेन हाइरडजों दावराव, गारि खारनायानो खारनाय। ये सिमलागुड़ी का बस स्टैंड गाइस, देखो मेगनखौ दाबो बुलब बुलब नुदों गाइस। नायाबानो उन्दुनो ओंखारफिनदों। उन्दुनायानो दुइथायावसो उन्दुखादो एकदमबारे। ओंखायनोथ' बुलब बुलब नुदों मेगनखौ। स्टेन्ड गाइसमोन सिमलागुरिनि जेराव लोङो इयाव नुदों। सिमलागुरिनि बास स्टेन्ड। दे गोरबोआबो नोंजों थानो। दखानानो खुलियाखै आंहा। दखान खुलियाखै। ओइ नैयाव खुलिदों फै। हा खोनाया दा साला होनदो नै नायनानै लाबानो जाबाय। गाव होगासिनो दं। राइखौ माखासे जागासिनो दं। Apa जानो नि saya nunggu Eta. Wow, देखो đi thăm đồ được. Wow.
तो गाइस जोङो नै दायो साहा लोंखांनानै फैबाय साहा लोंखांनानै फैबाय आरो ओमफ्राय दा जों रुमाव थांनो ओंखारफिनबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो जानोसै बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गाइसमोन बाय बाय